खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। गिबियावनो लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय रादाबा जादों जे आजमल हिमन्तनि DNA एखे BJP को देरहाहोनो थाखायसो AIUDF आ कंग्रेसजों लोगो जादोंमोन। बे बाथ्रा जे मोनसे रादाबा जाबाय मा भारत सरकार हारिमु बिफाननि साहित्य एकाडेमिया ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ लानानै मोनसे डकुमेन्टारि बानायदों। बुंबावनि भारत सरकार हारिमु बिफाननि साहित्य एकाडेमिया ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मखौ लानानै मोनसे डकुमेन्टारि बानायदों। बेनिफ्राय जाबाय मेट्रिकनि नम्बर इभालुएसन खालामनायखौ सेबाया दोनथ'बाय। बेहाय दोनथ'बाय होनदों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे टकिअ अलिम्पिकआव बाहागो लाहैनायनि सिगां आसाम सरकारा लाभलिना बरग'हायनो 7 लाख रांनि चेक गथायनायखौ आसाम आयेन आफादा बरायदों। बेनिफ्राय चेम्पियन लिगनि मेच गेलेनायाव PSG हानजानि नेइमारा गोबाङै मुं आर्जिना लानो हाफिनदों। बेखिनियानो। बेनिफ्राय दाना फैनोसै जोङो बे इंखंनिनो बे बड'लेण्ड एक्सप्रेस। बेहाय होदों मा पेगासास स्नुपिं आसाम चिफ मिनिस्टार डिमान्ड्स टोटल बान अन एमनेस्टी इन्टारनेशनल। एमनेस्टी इन्टारनेशनला मोनसे मानव अधिकार संस्था बियो। दा बेखौनो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फुराफुरि देशआव बन्द खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। दे खोन्था रोंला बेखौथ' मानसिफोरा मोजांखौनो होनो बे आरो। बेनिफ्राय हु इज मोर पपुलार एमंग द मुस्लिम्स अखिल डेयार्स MP बदरुद्दीन आजमल। बेनिफ्राय मानी फर मार्क्स स्कैम बोर्ड टू डिक्लेयर रिजल्ट्स बाय जुलाई 31 प्रप अर्डर। जे जुलाई 31 सिगांनो रिजल्टखौ होथारके मेट्रिक आनजादनि जुदियोब्लाबो थाखा फैसा होनानै मार्क्स बारायनाय आरिनाय खामानिफोर जादों। सासे IAS खौ माधव डेका होननायखौ साख्रिनिफ्राय बोख्लायदों आरो मास्टार सानै हेडमास्टार सानैखौबो बोख्लायदों। बिदिफोरा जाबाय थादोंब्लाबो रिजाल्टनि खामानिया जागासिनो दङ। बे खोथाखौ सेबानिफ्राय बुंदों। बेनिफ्राय जों फैदोनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ एकेलगे कर'नार 2टा प्रजातिर संक्रमण गोमोथाव। देशर भितৰত प्रथम हादोराव भारताव रावनियावबो बेखौ मोनफेराखै, नाथाय आसामाव सासे डाक्टार आइजोनाव बेखौ मोनदों। डिब्रुगड़ महिला चिकित्सकर शरीरत এই उद्वेगजनक तथ्य। सासे डाक्टार आइजोनि देहायाव डिब्रुगड़नि बिथाङा बिनि देहायाव मोननै कर'ना भाइरासनि भेरिएन्ट मोनदों। गोमोथाव बियो। बेनिफ्राय बे बाथ्राखौ खुलासा खालामदों ICMR होननाया। बेनिफ्राय बे आइजोआनो डाक्टार आइजोआ कर'ना प्रतिषेधक लोৱাৰ पाछতো संक्रमित। कर'नानि जि भेक्सिन बे भेक्सिनखौ लादोंमोनब्लाबो बिनि देहायाव फिर बे बेमारा साबफानो हादों। बिनि उनाव फैदिनि प्रतिजन लोकर विपरीते 18 कोटी ऋण आदायर क्षमता अर्जन राज्यर। हिमन्त बिश्व शर्माया दुगानानै बुंदों जे आसाम हादोरसाया जे साफ्रोमबो मानसिनि उल्थायै 18
1800 कौटि रां आदाय होनायनि क्षमता मोनबाय। बेनिफ्राय जाबाय प्राथमिक विद्यालय पुनर्मुखलिर बाबे परामर्श ICMR LP स्कुलफोरखौ खुलिफिननो थाखाय बिथोन होदों, सुबुरुन होदों, बिथोन नङा सुबुरुन होदों। बेहाय मा 67.6% भारतीय देहत सृष्टि होइसे एन्टिबडी। मोजां रादाब बियो 67.6% भारतारि मानसिनि देहायाव लायनो एन्टिबडी सोमजिबाय। दा गोरलैयै कर'ना भाइरासआ मानसिखौ गाग्लोबबाबो फुथारनो हानाय नंलिया, बे जादों। बिनिफ्राय वित्तमन्त्री दाबी बास्तवमुखी बाजेट बिरोधीर मते पंगु करिब जाते। अजन्ता नेवगा दैखांनाय जि आसामनि रांबावजा बेखौ गावो नेवगा बेखौ मोनसे बास्तवमुखी बाजेट होननानै बुङो, रियेल बाजेट। नाथाय बेरेखा हान्जानि MLA फोरा बेखौ मा होनदों, बे मोनसे बेंगुरा बाजेटसो। बिनिफ्राय जादों मूल्यांकन केलेंकारि ग्रेप्तार हुआ अध्यक्ष आक्का सालिक निलम्बन। जे खोला कामरुपनि सयगाव थंजायनि गंसा हाइस्कुलनि हेडमास्टार आक्का सालि बे मार्कशीट केलेंकारि खालामनायाव हमजादों। दा बेखौ बोख्लायथारबाय, सासपेन्ड खालामबाय, बरखास्त खालामाखै, सासपेन्ड खालामदों। बेनिफ्राय 5 माह प्रति लिटार मिठातेलर बारिल 35 टका सदन मन्त्रीर उत्तर। जे जायखिजाया जिनिसनि बेसादनि दामफोरानो बांदों आरो बांदों। सारा भारताव बांदोंबाबो बे असमाव बांसिन जादों। बेखौ मैया जि आयेन आफाद बेहाय बेरेखा हान्जानिफ्राय बुंनायाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गारामा हब्रानानै माबा माबि बुंदोंमोन। बेखौ जोंलाय बोरै होबथानो? गुजरातआव राजस्थानाव ओंखारो थावा, बेखौथ' जोङो होबथाहैनो हाया। बे रोखोमनि खोथा बुंनायफोर एसे माने साननो गोनां, मिनिंलेस बादि जादों आरो। बिनि उनाव जाबाय डिब्रुगड़ विश्वविद्यालय सौहदत बन करा शिक्षक निर्यातन शिक्षयित्री। सासे फोरोंगिरि आइजो डिब्रुगड़ फरायसालिनि, बियो गावनियाव खामानि मावनो लाखिनाय सासे 11 बोसोरनि हौवासाखौ 12 बोसोरनि हौवासाखौ इनायनो अत्याचार खालामदों, बुदों, आरिदों, जोदों। बेनिफ्राय पेगासास फन टेपिं प्रसंग मोदी सरकार भाबमूर्ति विनष्ट करार षड़यंत्र। जे पेगासास फन टेपिं बियो इजराइलनि मोनसे जोबोद गोमोथाव आदब, मानसिफोरनि फनखौ टेपिं खालामनाय, बेनिफ्राय हेकिं खालामनाय बेफोरनि। दा बिनि उनाव फैबाय जे अलिम्पिक खेलिब लगा भारतीय खेलुवैक शुभेच्छा जनाले सचिन तेंडुलकरा भारतारि अलिम्पिक गेलेनो थांनायफोरखौ मोजां साननाय बावदों, वेलिसखौ होदों। महिलार एडिनिया रैंकिंग और हिरखत भारत और मिताली राज। भारतनि जे क्रिकेट गेलेनाय आइजोफोरनि बेहाय सारा बुहुमावनो भारतनि मिताली राजआ जौसिनथाराव थाहैबाय। बेनिफ्राय जिम्बाब्वेर बिरुद्धे 3-0 श्रृंखला दखल बांलादेशआबो क्रिकेट खेलायाव जोबोद दावगाबाय। बिसोरो दा जिम्बाब्वेनि बेरेखायै गेलेगासिनो दङ। मैयासिम 3-0 मेट्सआव इसोर देरहानानै दङ। बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय। दानिया जों फैदिनि असमिया प्रतिदिन। असमिया प्रतिदिनाव जाबाय ते पेगासासर जालत हांवर खायसिल रंजन गगैर बितर्कित अध्याय। जोंनि आगोलनि सुप्रिम कर्टनि जे चिफ जास्टिस रंजन गगৈ बिथाङाबो पेगासासनि जेयाव नांदों, माने बदनाम मोनदों। ते पेपारखौ मोजाङै फरायजोब्बा
बे बाथ्राखौ मिथिजोबगोन पेगासासआ मा बेखौबो मिथिगोन बेनिफ्राय जाबाय मा समाज कल्याण 700 कौटिर सामग्री अंतर्धान बेसे जादों समाज कल्याण बिफानाव 700 कौटि थाखानि माल माथाफोर गोमादोंनो जन्त्रपाति बायदिसिना एफोर गोमादों आरो बेनिफ्राय जाबाय गाँवर परा विभिन्न कामत सहरले वहा दरिद्रक दुपरियार भात खुवाबो सरकारे बा मोजां बाथ्रा बियो जे गामिनिफ्राय टाउनाव खामानि मावनो फैनाय गोरिब गुन्द्राफोरखौ सानजौफुनि ओंखाम जानाय होगोन बेनिफ्राय मोनसे दङ मा पण्य सेवा कर सरांसर अभियान उद्धार भुवा नथिपत्र कयला व्यवहार जालियातिरे जीएसटी फाकिर 338 कौटिर केलेंकारि कयला बेबसानि मानसिया जे 338 कौटि रां जीएसटी नि थाखाय जि होनांगौन बेखौ थगायदों होआखै बेनिफ्राय मोनसे रादाब जे मणिपुर कांग्रेसर सभापति 7 विधायक बीजेपी मणिपुर कांग्रेसावबो हाब्रांगि सिखादों कांग्रेसनिया आफादगिरिजों लोगोसे 7 एमएलएफोरा बीजेपीआव हाबबाय गावसोरनि दोलोखौ गारनानै न्यू सेफार्डर अभियान महाकाश भ्रमी उभति আহিल जेफ बेजोस जाय अमेजन नि बिगुमा बेबो नख्रां दावबायनानै फैबाय बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय दाना जों थांदिनि आमारखम रादाब बिलाइयाव बेहाय ओरै होनदों मेट्रिक परीक्षानि खोथाखौ लानानै तदन्त सलिबो मूल्यायन सलिबो रनस पेगु आसामनि सोलोंथाइ मन्त्री बिथाङा बुंदों जे थाद'आखै बे मार्कशीट बानायनाय खामानिया थाद'आखै रिजाल्ट बानायनाय खामानिया थाद'आखै ओजों बे खामानियाबो सोलिबाय थादों आरो तदन्तनि खामानियाबो सोलिबाय थागोन संनाय खामानियाबो सोलिबाय थागोन आरो गपने बिदिखलै गय निलम्बित डीआईजी रौनक आलिया आसामनि डीआईजी मोन बियो गोबां खेब जेबो पारमिशन एबा इनफरमेशन होआ हलासिनो विदेश दावबायनो थांबाय थादोंमोन दा बेखौ साख्रिनिफ्राय होख्लायदों बेनिफ्राय अखमते भुवा कृषक सर्वाधिक आसामनि बे जि आबादारिफोर बे आबादारिफोरखौ बदनाम होदों जे आसामावनो बांसिन नंखाय आबादारि दङ बे सैथोबो गोबाङानो आबादारि नङा गारा आबादारिनि थाखाय सरकारा जि बेनिफिट होदों मुलाम्फा होदों बेफोरखौ सुबिदा लादों मास्टार फालांगिरि गुबुन साख्रिया बेफोरो बेनिफ्राय जाबाय लाभलिनार समर्थनात আজি साइकेल रेली मुख्यमंत्री लाभलिना बरगहायनि जि अलिम्पिक गेलेनो थांनाय बेहाय जाथे बिथाङा देरहासारनो हायो बिनि थाखाय जायगानि मानसिफोरा आरो गिबि मन्थ्रियाबो साइकेल रेली खालामदों बेनिफ्राय एनएलएफबिनि माबा जि लिडार बाथा होननाय बे बाथाखौ जायनो संनानै खोन्थानो हागोन बेनोनो 10 लाख रां बान्था होनाय जागोन बाथ्राया बे जाबाय बाथानि खर'नि बेसेना 10 लाख रांसै सोरबा खोन्थानानै होबानो 10 लाख रां मोनगोन बिनि उनाव जाबाय 800 कौटि टकार मोबाइल फोन शिक्षार्थीक दि खुरायो लबो सरकारे 800 कौटि रांनि मबाइल होगोन फरायसाफोरनो 8 लाख फरायसाफोरनो 9-10 नि फरायसाफोरनो गासै आसामाव नाथाय सरकारा बै सम जोब्बा बे मबाइलफोरखौ फरायसाफोरनिफ्राय फिदिंनानैबो लाफिनगोन बेसो माबायदि जाखो बाथ्राया खोन्था रोंला बेनिफ्राय बलिउडर अभिनेत्री क्लय पर्न फिल्म ग्रेप्तार शिल्पा शेट्टीर स्वामी राजकुंद्रा होननाया जाबाय शिल्पा शेट्टी एक्ट्रेसनि फिसाय आरो बियो जोबोद गाज्रि खामानि मावगासिनो दङ
बे एक्ट्रेस गोदानफोरखौ बलिउडनि बा बाहेरानि एफोरखौ लानानै लं थं सिनेमा बानायनाय खामानिखौ गाज्रि फाज्रि मावदों आरो एप्सफोराव हगारनानै थाखा खामायदों। दा बेखौ एरेस्ट खालामबाय। बेनिफ्राय बरपेटा BDTनि हताधिक पक्षी निधन आबादारिखौनो होनदों जे आबादारि नङाबो जानो हागौ जे माइ थिलिफोराव माबाफोरा दाउफोरा आदार खनजानो थाङो बिसोरखौ हमनानै फाननो बा जानो थाखाय बे आबादारिफ्रा मुलि सारनानै बिसोरखौ फुथारदों आरो हमदों। बिनि थाखाय सासे आबादारिखौ बरपेटा जिल्लायाव हमबायबो आरो माखासेखौ सिनायनो नाजागासिनो दङ। गुवाहाटी ड्राग्ससह 2 हरबादागारि ग्रेप्टार। गुवाहाटीयाव 2 ड्राग्स रोगाग्राखौ हमदों। बेनोसै आमार अखमनिफ्राय। बेनि उनाव जों फैबाय जुग संख होननाय बांला पेपाराव बेहाय दङ महाजोते सिर उपनिर्वाचনের आगे आजमलेर संग सारसे कंग्रेस। बाय इलेक्शना जाथारसिगोन आसामाव गंब्रै बा गंबायाव। दा बिनि सिगांनो कंग्रेसआ AIADF जों बिसिगि खानायखौ बसबाय माने लोगो आगारबाय। बेखायनो होनदों महाजोते सिर महाजोताव गावस्रानाय फैबाय। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय एमनेस्टी के भारते निषिद्ध करुन केंद्र के आर्जी हिमंतेर। आसामनि गिबि मन्त्रि हिमंत बिश्व शर्माया मिरु सरकारखौ खावलायदों एमनेस्टी इन्टारनेशनेलखौ भारताव बन्द खालामनांगौ होननानै निषेध खालामनांगौ होननानै। दे सिंनि खोथाफोरखौ रादाब बिलाइखौ फरायबासो मिथिसिगोन हिमंत बिश्व शर्माया बेसेबां गोथों बाथ्रा बुंदों जों दा बुंनो हाया। जनबिस्फोरन ठेकाते कड़ा पदक्षेप बार्ता मुख्यमंत्री। गिबि मन्त्रि हिमंत बिश्व शर्माया बुंदों जे जि सुबुं सानखो बेफ्रुनाय बेखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानांगौ। बे लागासिनो दं बे जादों आरो। इनिफ्राय जाबाय मा कांग्रेस আমলে বাজেটের 90% রূপায়ণ হয়নি টপ मुख्यमंत्री। आसामनि गिबि मन्त्रि हिमंत बिश्व शर्माया बुंदों मा कंग्रेसनि दिनाव कंग्रेसनि आमोलाव बाजेटनि रां बावजानि 90% मावफुंजायाखै। बेखिनियानोसै बेखौ दोनबाय। दानिया जों थांसै अखमिया खबर होननाय रादाब बिलाइयाव। बेहाय दङ रादाबा আজি राज्यजुरि पवित्र ईदुल आजहा ईदुल जहा आरो ईदुल जहा होननानै बुङो। दिनै गासै भारतनि आरो दिनै जेराव सान ओंखारो आरो सान जायो बे ओनसोलनि बुहुमनि बे ओनसोलनि मुस्लिम राज्योफोरा ईदुल जहा फालिगोन। कुर्बानी ईद होननानै बुङो जायखौ। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय कोन विभागो की प्रश्न सुनिब लागे नाजाने विधायके। गोबां MLA फोरानो बबे बिफानाव मा सोंलु सोंनांगौ बेखौ मिथिया होननानै बुंदों। नंगौबो सोरबा मिथिद्रायथारा। बेनिफ्राय रङियात मानव सरबराहकारीर कबলৰ পৰা उद्धार किशोर किशोरी हुआ 25 जन। रङिया रेलवे स्टेशनाव बे मानसि लांखारग्राफोरनिफ्राय 25 सेंग्रासा सिख्लासा आरो बैसो जानाय 4 इसोरखौ रैखा खालामनो हादों होननानै बुंदों। इसोरखौ मुम्बाइआव लानानै थांनो नागिरदोंमोन। बेनिफ्राय राष्ट्र विरुद्ध भयंकर आन्तर्जातिक षड्यंत्र मुख्यमंत्री हिमंतआ बुंदों जे जोंनि भारत हादरनि बेरेखायै सारा बुहुमनि माबा मोनसे षड्यंत्र सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय जाबाय मा 5 बोसोराव 2 लाख साकरि दिमै हिमंत बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्त्रि हिमंत बिश्व शर्माया गोग्गानानै बुंदों बिखादात खालामनानै बुंदों जे बोसोरबानि गेजेराव आरो
2 लाख मानसिफोरनो साख्रि होगोन होनो हाबाथ' जोबोद मोजां बे बिनिफ्राय কোনো সরকারি হিতাধিকারী সৃষ্টি কৰিব নিবিচাৰে এয়া সময়ৰ আহ্বান অজন্তা নেওগ आसामनि रां बिफाननि मन्त्रि बिथाङा बुंदों जे रावबो सरकारि बेनिफिसियारि सृष्टि खालामा रावखौबो सरकारि बेनिफिसियारि मुलाम्फा लाग्रा खालामा इदि होनदों बाजेटखन अन्धर हस्ति दर्शনৰ दৰে भरत नरहर टिप्पणी भरत नर कंग्रेसनि सासे एमएलए बिथाङा बुंदों जे अजन्ता नेवगनि जि बाजेट बे बाजेटआ खानाफोरनि मैदेर दांनायसो बेनिफ्राय मोनसे रादाब दङ किशोरी धर्षणकारि नामघरियार फासिर दाबि लखिमपुराव प्रतिबाद लखिमपुराव बिराद रायजोफोरा होसिख्रावदों दाबि खालामदों जे 10 बोसोरनि आइजो सासेखौ हिनजावसा सासेखौ गथ' सासेखौ जिनाहारि खालामदों 72 बोसोरनि सासे बोराया आरो बेबो धोरोमजों सोमोन्दो दङ दा बे मानसिखौ फासि होनो दाबि खालामदों बेनोसै माबानिफ्राय असमिया खबरनिफ्राय रादाबा बेनि उनाव सेन्टिनेल रादाबाव थांसै जोङो इंराजि रादाब बेहाय होनदों मा रियलिस्टिक बाजेट हेज रोडमेप फर नेक्स्ट 5 years अजन्ता नेवग बिथाङा बुंदों आसामनि रां बिफाननि मन्त्रि अजन्ता नेवगा बुंदों जे गावनि जि बाजेट बे बाजेटआ नंगुबै आरो बियो फैगौ बोसोरबानि मोनसे रोडमेप सरकारा बोरै थांगोन हादरसाखौ बोरै सालायलांगोन बेखौ दिन्थिनाय लामा इदि होनना बुंदों ओमफ्राय to meet any chief minister in Shillong on July 24 and 25 अमित शाहआ फैगौ 24 आरो 25 जुलाइ खालि नर्थ इस्टनि जि गिबि मन्थ्रिफोरनि मेल बेखौ शिलंआव लेंदों आरो बेहायनो साननैनि हाबाफारि लानानै बिथाङा मेल खालामगोन गिबि मन्थ्रिफोरजों बिनिफ्राय we have fulfilled 80% budget promise हिमन्त बुंदों जे गावसोरलायनो आसाम सरकारा आरो दासिम 80% बाजेटनि जि सदबान्सा लानाय बेखौ आबुं खालामनो हाबाय दा आगोलनि बोसोरबायाव आरो आगोलनि टार्माव इबारबो खालामगोन बे खोथाखौ बुंदों आरो बेहायनो लोगोसे सोंखारिनानै बुंदों जे कंग्रेसआसो 90% मावफुंनो हायाखै सेन्ट्रेल स्टेट शुड वर्क टुगेदर as team to combat COVID says Prime Minister गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों जे मिरु आरो हादरसाफोरा लोगो लांलायनानै कभिडनि बेरेखायै जुजिनांगोन बेनिफ्राय जाबाय नो सरि orders must be followed Supreme Court on poll hopeful citing criminals past Supreme Court नि मोनसे बिथोन बादि जे सरि बुंनाय गैया बे अर्डारखौ फालिथारनांगोन सोरखारा बेखौ होनदों आरो बेखिनियानोसै बेनिफ्राय फैदिनि जोङो दैनिक जनमभूमियाव बेहाय रादाबा दङ मा पेगासास बितर्कय पुनर्स्थापित करिले लोकसभा पेगासासखौ लानानै जे दावराव दावसि बियो लोकसभाखौ फिर दिदोम दसे सिरि खालामहाबदों थाहाबथ'दों बिनिफ्राय जाबाय उद्धारर বাবে কোনো ব্যৱস্থা কৰা নাই চৰকাৰে मानि बियो गभीर সংকটত অসম চাহ निगम आसाम चाह निगमा जोबोद खैफोदाव दङ आंखालाव दङ बेखौ रैखा खालामनो थाखाय सरकारा जेबो राहा लायाखै बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय एতিয়াलै 16-23 कोटी टका आदाय दिया नाय अखमक मिरु सरकारा जीएसटी खाङो आसामाबो जीएसटी खाङो जयै
सेन्ट्रेलनो हरनांगौ बे GST नि मोनसे शेयार मोनो हादोरसाफोरा नाथाय आसामनो 1623 कौटि थाखानि शेयारखौ हराखै बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय जाबाय अलिम्पिकर आज प्रथम खेल गोमोथाव अलिम्पिका 23 खालिसो जागोन 23 जुलाइ खालि नाथाय मा खोथा एबारनि अलिम्पिक कमिटिया जे दिनैनिफ्रायनो गेलेनायफोरा जुरिगोन हिन्जावफोरनि फुटबला सोलिगोन आरो सफ्टबल होननायाबो दिनैनिफ्रायनो जुरिगोन नाथाय ओपनिं सेरेमनिया 23 जुलाइ खालिसो जागोन गोमोथाव बियो। बेनिफ्राय टकिअनि अलिम्पिक कमिटिया बुंदों बा टकिअ सरकारा बुंदों बा जापाननि सरकारा जे अलिम्पिक सफल हबै अलिम्पिका जाफुंगोनानो बे दोनबाय। दानिया जोङो दैनिक अखमाव थांनोसै। दैनिक अखमाव जाबाय नैबे रादाबफोरा दङ अखमते আছে देशर सर्वाधिक अयोग्य कृषक मिरु मन्त्री मिरुनि जी आबादारि मन्त्री तमर होननाय बियो सोंखारिदों आसामनि आबादारिफोरखौ ते आसामावनो लायनो बांसिन आनफिट आबादारि दङ माने योग्य नङा आसलते थगायसुला दं आरो बेनि खोथाया बे जे आबादारि नङा गारा गारा मास्टारफोरानो बेफारिफोरानो गुबुन साख्रियाफोरानो माबा लानाय माने बे आबादारिफोरनि थाखाय होनाय जि मुलाम्फा बेखौ सेख्लाबनाय बेनिफ्राय आज प्रतिखन राज्य कंग्रेसर संबाद मेल काइलै प्रतिबादी हमदल दिनै गंफ्रामबो राज्योआवनो हादोरसायावनो कंग्रेस दलोआ सारा भारत नाङै रादाब मेल खुंगोन आरो गाबोन मिছিল खालामगोन बेनिफ्राय जादों मा मोनसे रादाब सरकारे 28.5% ऋण लबो पारे किन्तु लैसे 22% बुंदों जे सरकारा 28.5% दाहार लानो हायो नाथाय लादों 22% होमबा बीजेपी सरकारा बेसेबां मोजां आसामनि बीजेपी सरकारा बे खोथाखौ बुंनाय जादों आरो बेनिफ्राय जाबाय मा शिक्षानुष्ठान अभिभावक प्रतिनिधि आलोचनार निर्देश जे सरकारा थोनदों जे मेट्रिक परीक्षानि जि खेलिमेलि आरो ओजोंहाय बे सरकार प्राइभेट स्कुलफोरनि जे फिस बांहोनाय बेफोरखौ लानानै गथ'नि बिमा-बिफानि माने बिमा-बिफाजों सावरायनो थोनदों। बेनिफ्राय जाबाय मा दुमा धरि बन्ध आन्तर्जिल्ला यातायात बास चलाचल बन्ध जदिও रेल यात्रा अब्याहत मा होनो जे दाननै जाबाय बे जिल्लाजों बै जिल्ला थांलाय फैलाय खालामनो मोना बेखौ बन्द खालामदों नाथाय बासा बन्द जादों रेलगारिया हले बन्द जायाखै रेलगारिया मानो सोलिदों एथ' जिल्लाल' नङा गंसे हादोरसानिफ्राय गंसे हादोरसा आरोबाव गुबुन हादोरसायाव फैबावदों दा बासखौ मानो बे जिल्लानिफ्राय बै जिल्लायाव थांनो होआखै बेखायनो बास मालिकफोरा इनायनो लसकान जादों दासिम 56 कौटिनिबो बारा जाबाय होननानै बुंदों बेहाय बुंदों समस्या बेसरकारि बासर मालिक कर्मचारि जोबोद जेंनायाव गोग्लैदों बासनि मालिक आरो मावग्राफोरा दुखुनांथाव आरो बयबो थांनानै थानो लुबैयो खामायनो लुबैयो। बेनिफ्राय जाबाय टकिअ गेम्सर आयोजक कमिटिर मुरब्बी तशिरो मुतर आकांक्षा बे होनदों मा टकिअ अलिम्पिक गेम्सनि जि आयोजक अर्गेनाइजार बिनि मुरब्बिया जाबाय हेडा मुरब्बी तशिरो
मुक्त बियो गिखांदों जे मा जागोन जोबथा मिनिटावबो अलिम्पिक खेलाया बन्द जानो हागौ होमबाथ' गाज्रि जागोन बियो लाभलिना शुभेच्छा जनाय विधानसभात प्रस्ताव आसाम आयेन आफादा लाभलिनानि मोजां हामलायनाय बावनानै मोनसे थांखि नाजावदों मैया आयेन आफादाव अन्तिम अलिम्पिक चिरस्मरणीय करिरकार आखा मेरी कम जोंनि बक्सार आइजो बक्सार बियो आसा खालामदों जे जोबथा गावनि जि अलिम्पिक गेलेनाय बेखौ गोसोखांथाव खालामनानै दोननो बेनिफ्राय मिजोराम हिमार परिस्थिति सौहार्दपूर्ण হৈ থকা নাই दिनैसिम मिजोरामजों सिमनानि जि दाङाबाजि नांलाय खमलाय बियो दिनैसिम मोजां अबस्थायाव फैयाखै गुसु जायाखै आरो बिसि गिसि सोमोन्दोआव फैयाखै बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय हनारित बाहन सह ड्राग्स आहक्त 3 युवक आटक ड्राग्स जाग्रा 3 सेंग्राखौ गावसोरनि गारिजों लोगोसे हमदों नगावत आरक्षीय गाड़ी भाड़ालै लोआ मालिकक 7 कोटी टका दिबोलै आसे पुलिस बिफानाबो प्राइवेट मानसिनिफ्राय गाड़ी भाड़ा लायो नालाय दा नगाव पुलिसा बेसेबां थाखा होनो दङ गाड़ी भाड़ा लानायनि मालिकफोरनो होनो 7 कोटी रां बेनिफ्राय मोनसे रादाबखौ बुंबावनोसै बरपेटा बाइक चोर आटक सासे बाइक सिखाव हमदों बरपेटायाव जे बेखिनिखौनो फरायबाय दिनैनि आसामनि रादाब बिलाइफोरनि जि रादाब गाहाय रादाबफोर बेखौ जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय हामलायनाय मोजां मोननाय आरो खुलुमनाय बावनायनि एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।